जों तिनरो चिनि 15 जिरानि एडिसि कन्स्टिट्यूशन खबजाक बुराखा बिसिबो जों सेबन मी हरथानायो ओ आमचायो गलाइके वाटै कथर क्लाइमा बाय गोबां मा चिनि चिन्ताखौ बुगु संनक गोमा आरो तीन पाबायखा आपनो खबर लगे न आमी हर खबर माखा तिनि फुंवाइके न जों तिनरो चिनि ओ आमचाइनि तिनो जागानि बिसिन चेयरमैन दङ ताइ ओ आमचाइनि ओ एरियानि जत चिनि YTF नि सिगलारक जों मिल लायो और प्राय जों ताबुकसाक 30 फेमिली साइ और नक तीन पाजाक जों अलरेडी थांनि नायखा ता जोंरो चिनि जे सरकारि जारा तहसिलदार जोंबो दिंना हाका जों अलरेडी नाय बर जों तांगो सुबायमान जोंहाबो ताबुक सालाय दंगो दाबन बिसिङो अलरेडी जों चिना पंचायत चेयरमैन न आं निजिबो साका जों साका अलरेडी बक्से फर्म फर्मो जार जार नक ता तीन पानाय बनि सयनानाय भोटार आईडी आधार कार्ड नावै बाबनो जमा फायनाय आबनि आगलो जों बरंनो जे नुखुं जाराव जागा ताबुक एफेक्ट जाक फेमिली जों बरं जों सुबानाय जों जे मा सुबानाय जों गभर्नमेंट थिकाबो सुबानाय जों सिन पार्टी नङैबो जों तांबा सुबायमान जों कक सालायम बिसिंतै जों चिनो जागानि अज बुराखै बिसिन जारा नक तीन पाजानाय रनो जों दले पाला सुबालायनि जों तियार बुंनो कवरि कालांगा हामबाय।